चेनेल खुलुमबाय लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो खुलुमबाय गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांगोन आरो एनबि ब्लगिं इउटुब चेनेलखौ सापर्ट खालामगोन। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव फार्स्ट टाइम रायज्लायनानै भिडिअ बानायदों। आङो माब्लाबाबो बिदि रायज्लायनानै भिडिअ बानायफेराखैमोन, बेनो आंनि फार्स्ट टाइम। बेनिखायनो आं नोंथांमोननियाव गिबियावनो निमाहा बिग्रोबाय। रायज्लायनायफोराव माबाफोर गोरोन्थि जायोबा अननानै निमाहा हो। ओमफ्राय दिनै आङो मोनसे हटेलाव दङ, बेयाव जोङो ओंखाम जानो फैदों। ओमफ्राय बे हटेलनि मुङानो जाहैबाय ताज हटेल। ओमफ्राय बेनोमोन रुमा जों थानाया। रुमा बांद्राय गिदिर नङा, एसे फिसायानो, थेवबाबो जोबोर समायनामोन आरो जोबोद साफा। बेयावनो जोङो जाबाय लोंबाय आरो गेलेबाय, बिराद गेलेबाय, मेंगुलायबाय गेलेनानै। ओमफ्राय जों दा थांनो रेडि जाबाय, थांनायनि टाइम जाबाय। ओमफ्राय थांनोसै, नोंथांमोनहा नायलांबाय थादो। ओमफ्राय दिनै जोंना आलासि फैदोंमोन नालाय, बेखायनो आलासिजों लोगो हमनायाव रायज्लायनायाव एसे गोबाव जागोन, बेखायनो रुमबो मोनसे बुक खालामदोंमोन। ओमफ्राय बे रुमावनो जोङो थादों उन्दैजों आंजों। ओमफ्राय थांनोसै, नोंथांमोना नायलांदो। भिउआ जोबोद समायना आरो बेयाव डेक'रेसनफोर खालामनानै दोननाय दङ, जोबोर मोजां मोजां डेक'रेसन। नोंथांमोना नायलांबाय थादो इन्टारेस्टेडबा आरो गोसो दङबा नायलांबाय थादो नोंथांमोनहा। आरो अननानै कमेन्टआव खिन्थाहर आंनि रायज्लायनायखौ माबायदि खोनादों, अननानै खिन्थाहर। जों थाबायगासिनो, दहाय फैनायाव लिफ्टजों फैदोंमोन, ओमफ्राय दा जों थाबायनानै थांसै। बांद्राय गोजौबो नंखाया, जों थानाया थार्ड फ्ल'रावमोन, बेखायनो सिरिजों थांबाय थानोसै। आङो बेयाव फैनाया एसे गोबाङानो जाबाय, खेबब्रै खेबबासो जाबाय फैनाया, थेवबो आं भिडिअ बानायफेराखैमोन। बेनो आंनि फार्स्ट भिडिअ बानायनाय। ओमफ्राय नोंथांमोनहा माबायदि मोनदों डेक'रेसनफोरखौ, जायगाफोरखौ, रुमखौ, अननानै कमेन्टआव खिन्थाहरदो। ओमफ्राय थाबायगासिनो सिरियाव, थाबायगासिनो थांबाय थानोसै। नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो। नोंथांमोनाबो। आङो भिडिअखौबो बांद्राय मोजां बानायनोबो रोङा, आंना बेनो फार्स्ट टाइम। ओमफ्राय आङो एडिटबो खालामनो रोङा बांद्राय मोजां, दासो एसे एसे सोलोंगासिनो आङो। नोंथांमोना अननानै निमाहा हो। मबाइलाबो आंना दाम खमि। ओमफ्राय बेयो साफा मोननाय, बेयो लबि होनो बेखौ, बेयो गाहायाव ग्राउन्ड फ्ल'र। ओमफ्राय बेयावनो रेस्टुरेन्ट, ओमफ्राय ओंखाम जाग्रा माग्रा बेयावनो दंजोबो। ओमफ्राय गेजेरावहाय जिरायग्रा, बेयावनो जिरायो आलासिफोर फैबा माबा। ओमफ्राय जों ओंखारबाय थांनोसै। ओमफ्राय बेनोमोन लोगोफोर जों थानाया। जों बे सिंनिफ्रायनो ओंखारबोबाय, बे सिङावनो थादोंमोन। ओमफ्राय गारिखौ उनावसो दोनो नालाय, बेखायनो बेखौनो फिन खेनसे गिदिंफिननाय जाबाय। बायह्राथिंबो जोबोर समायनाखा भिउआ, नोंथांमोना नायलांदो। दिवालि ख्रिस्टमासफोरावथ' बिराद मोजां साजायो, बेखौ लाइटजोंनो साजायजोबो डेक'रेसन। ओमफ्राय नैबे गेटमोन हाबग्रा, ओमफ्राय नैबे ओंखारग्रा, मोननै गेटआ। ओमफ्राय जों थांबाय थानोसै, नोंथांमोना नायलांबाय थादो। टाइमाबो जाबाय 11:30, जोङो 7:30आव फैदोंमोन। आलासि फैनायखाय गोबाव जाबाय।
जाबाय ओमफ्राय नै जोंना गारिया नैबे उनथिंजाय दोनदोंमोन गारिखौ गारियाव गाखोनो थांसै बेनो जोंना गारिया नोंथांमोना नायलांबाय थादो अननानै मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो कमेन्ट्स खालाम आरो जायगाफोरखौ माबायदि मोनदों अननानै खिन्थाहर लोगोफोर आरो माबाफोर गोरोन्थि जादोंबा फिन खेनसेबाव निमाहा बिबावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि एनबि ब्लगिं इउटिउब चेनेलखौ सापर्ट खालामगोन आरो ग्र' खालामगोन नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो जाहाथे गोदान भिडिअ आपडेट होबा नोंथांमोननियाव सौहैयो